सासेबो गैया माथो दाबो नै माबा नांगौमोन नायलाय ओरै खालामबासो साबसिन माबा मोदान रेद्रायनाय माबाया जायाखै दहायनानो साबसिन टिभि बड' हाय आनै हेलौ टिभि बड' आनै मा ओंखाम जाबाय नामा टिभि मा खबर टिभि बड' बहानि मोनलाय नोङो नों दाख्लै आंनियाव कमेन्ट हरदोंमोन ना आंखौ सिनायदों नामा होननानै बिस्टिसोरान ब्लग अफिसियेल हेलौ गुड नाइट आब' मा ओंख्रि जाखो गुड नाइट ओंख्रिया माबासो जोंना दालि ओमफ्राय ना बाथोन दालि ना बाथोन थाइबें खाजि बानायनानै जादों नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो अ टिभि बड'आ जाखांबाय आरो ने बहानि मोनलाय नों टिभि बड' बार हाबफैदोंहाय दरजायाव फांहै आजां जि हंलाला दोनस्राबाय सिनायाखै आङो मोजां खिन्थादो दे मोजां खिन्थाबासो आं सिनायगोन ना दे मा नायखुमाबाय थाखो कमेन्टफोर हरदो लोगोफोर थाब कमेन्टफोर हरदो रायज्लायनोसै बेसेबा गोबावजोंसो फैदोंना औ मन्जिलनि फिसाला माबासो माथो होनबालाय आंखौ आनैसो जायो नोङो ओंखाम जाबाय होनदों नामा टिभि बड' नोंहाबो चेनेल गोदान खुलिबाय नामा रियेलमि पक' अखा फैदोंना फैयाखै दायो फैयाखै दहाय बिराद अखा हाखांबाय बेलासि बिराद अखा हादों ओमफ्राय दा हागाबाय आरोना रियेलमि पक'आ गोदानबा दे साबसक्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ टिभि बड' मन्जिलनि फिसाला मिथिबाय आदा मन्जिलनि मा ओंख्रि जाखो टिभि बड' लाइक होदो दे अननानै कमेन्टफोर हराखैबाबो नायखुमाग्राफ्रा लाइक होदो दे लाइक होनानै होदो मा ओंख्रि जाखो नानि दालि ओंख्रि साबायखर बसुमतारी एम्बु गाबदों नामा नोंसिनिथिं आब' एम्बु गाबदोंथ' आरो बिराद दावराव एम्बुआ एफ अफ होनगासिनो मानोना बिराद अखा हाखांबायना दा अखा हाखांनानै एम्बुआ बिराद गाबगासिनो आरो उन्दुनो ओंखाराखै नोंसोरो उन्दुवाखै दाबो साबायखर बसुमतारिया बहानि मोनलाय साबायखर बसुमतारि बहानि मोनलाय नोङो
MT आं साबस्क्राइब खालाम नोंबो गावबो नो होआब' हो MT आंबो साबस्क्राइबार खालाम नोंबावगौ साबस्क्राइब खालामनांबावगौ नोंबावगौ नों होआब' आं बुजियासै मा होनखो आं MT आंबो साबस्क्राइबार खालाम नांबावगौ नामा हो आब' अ ह नोंना होमबालाय बिदिब्ला नों अलरेडि साबस्क्राइबारखा नामा आंनि साबस्क्राइब दंखायो आरो ने राजेस नार्जारि हाय आब' हेलौ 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 राजेस मा खबर साबायखर क'क्राझारनि आब' क'क्राझारनि आरोना बहलसो बहल बेदर गैया नामा गौतम बसुमतारी हेलौ हाय गौतम मा खबर लाइक होदो रियेक्सन बड' रिल्स उन्दुनो ओंखाराखै नामा उन्दुनो ओंखारथ'वाखै टिभि बड' गैया बहल गोजा जाबाय नामा अ आंहा लाइभ फैबाथाय बिराद सियायबायसो थायोहाय उन्दुनो ओंखारनाया मोजाङैनो आब' दे थिगानो बिदिबाथ' अखा हायाखै नोंसिनिथिं रियेलमि पक' अखा फैयाखै नामा आब' अखा फैदोंमोन दहाय बेलासियाव दाथ' अखा गैला हागाबाय एम्बुसो गाबगासिनो दायो लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय रियेलमि पक'आबो होदो दे लाइक होआखैबा होनानै लादो होनानै होदो DMDM ब्लग हेल' सिस्टार हाय DM लोगो खालामदो गाइस DM खौ लोगो खालामनानै होदो दे DM खौ अननानै नोंबो आंजों लोगो गैयाबा आं लोगो खालामदो दे आब' आंनि चेनेलखौबो एसे नायदो नायगोन फंबाय नायगोन दे नायगोन दे आंनियाव कमेन्ट हरनानै दोनलाय आं बावलायलाङो नायनानै आंनियाव कमेन्ट हरना दोनबानो जाबाय आरो लाइक दान थेंकिउ डियार बबेनि मोनलाय नों आं उदालगुरिनि DM गौतम अके मा ओंख्रि जानाय आब' दालि ओमफ्राय मामोनथाय दालि ना बाथोन दालि ना बाथोन ओमफ्राय थाइबें खाजि बावबाय थायोहाय जाबा जानानै नोंस्रालाय मा ओंख्रि गौतम गोथाव आब' औ गोथावथ' आरो बोरैबा लाइभ फैबाथाय खावलाय गिदिर नुलायलायो आंखौ रियेल माबायाव भिडिअ उन्दुजोब्बाय नामा आब' उन्दुजोबाखै दङ जिरायनानै सोरबा मबाइल नायदों सोरबा ओंखाम जाखांनानै जिरायदों ओमफ्राय आंहा लाइभ फैदों
सयाबिनजों दाउदै भाजा आब'। गोथावसो दा माथो दाउदै भाजा सयाबिन एवनाय बरिया। राजु बर' जोंहाबो दालि भिन्दि फ्राय बरिया गोथाव माथो। डिएमल ब्लु होलाय आब'। अके अके होगोन दे होगोन। जाबायना? देला आंनो कमेन्ट हरफिनलाय डिएम होबायमोन आङो जाखो ना माखो। आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब हाइ डिएम गुड इभिनिं। हाय डिएमनो दै गुड इभिनिं होनदों आरबि एन्टारटेनमेन्टआ। डिएम ब्लग गुड इभिनिं ब्र। रुजु रुमु माबलाय ब्रह्म हेलौ आब' आंखौ बावबाय नामा? रुजु रुमु आङो माने दिनैसो फार्स्ट टाइम नुदोंना नोंनि माबा नोंनि नामखौ ना नाम सोलायबाय? सोरमोनलाय? आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब हाइ गौतम गुड इभिनिं। बा आरबि एन्टारटेनमेन्टआ आंजों रायज्लायबावा माथो। बिसोरजोंसो रायज्लायग्रोलायबावो माथो आंखौबा खबर लालायथाराखै माथो आरबि एन्टारटेनमेन्ट नालाय। डिएम ब्लग जाबाय। जाबाय मा ओंख्रि? आरबि एन्टारटेनमेन्ट लाइक दान डिएम लाइक दान। आरबि एन्टारटेनमेन्ट आदा हेलौ ओंखाम जाबाय नामा आदा? आइ लाभ बर'खौ सोलायबाय आं अह आइ लाभ बर'आ मानो सोलायखो जेनेबा? गोसोआव दङ आं बेखौबा आइ लाब बर'सो बिदिब्ला नोङो। आंनियाव कमेन्ट फैबाय थाथारोमोन आइ लाब बर'आ मानि थाखाय सोलायखो नोंलाय? थाब थाब कमेन्ट हर दे उन्दुनो ओंखारो नङाबा। लाइक होदो आरबि लाइक होआखैबा। बिरमल वाइटि अफिसियेल हेलौ हेलौ हाइ बिरमल हाइ मा खबर? गलाय गथाय लाइक दान खालामना होदो। लाइक होदो आरो दे कमेन्ट हरदो रायज्लायनोसै। मोजां बाजै सना मोजां ना आब'ना मन जाबायना? जाबाय औ जाबाय गौतम जाबायमोनलै। आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब गौतम अनदं मिक्सना एम के मिक्स बड नाइस थेंक इउ। दे सोर सोर उन्दुखो आरो सोर सोर ओंखाम मा ओंख्रि जाखो खिन्थाहरलायलायदो। मोजाङै दंना थिगैनो दंना नोंथांमोन? मोजाङै दं दा गासिबो? खबर सबर खिन्थाहरलायलायदो दे। जोबथासा बर' हाय मा खालामदों आब'? दङलै ओरैनो लाइभ फैलाबायलायबाय नै जोबथासा। दे गोदानबा साबसक्राइब खालामना होदो जोबथासा बर'। डिएम आंहा बोरमा फ्राय दालि रुटि टमेट'स साखनि पापरसोमोन बा गोथाव माथो आरबिना ओंख्रिया। मोजां आंना सरि आब' आं एसे इमारजेन्सियाव दं
आब'। अ बिजि नामा बिदिब्ला मा खालामदोंमोन? बिरमल वाइटि अफिसियेल नोंहालाय मा खबर बाजै? आंहाथ' थिगानो दङ मोजां। बरिया बरिया। थाथ'दो दे आब' जे जागोन दे दे मालाबा फैबानो जाबाय आरोबाव। लाइक खालामबाय आब' मोजाङै दं दा आब'? औ थिगानो दङ आङो। लाइक खालामनायनि थाखाय थेंक इउ। रुजुरुमु ब्रह्म आंसो बुराबाबो फसायोमोन नोंखौ बुरिबाबो फसायोमोन नोंखौ आब'। अ दे फसायबाय थाबानो जाबाय बिदिनो। जिन' ब्रह्म ओइ आब' मारै दं खबरालाय? मोजांलै आगै मोजां मोजां। नोंहालाय माबोरै दङ जिन'? बा बिराद स्टेटास होसोदों माथो वाटसापफ्राव। सोदोम बाजैखौ सोंलाय मा ओंख्रि जाया गौथम ब्र'? गौतम ब्र'आ थांबायसोनदां? लखन ब्रह्म हाय हेलौ लखन। मा खबर? जाबायना आरबि ओंखामफोर जाबाय? लकन ब्रह्म दे कमेन्ट हरफिनदो माबोरै दङ? डक्टर बिरमल लोगो खालामहरदो दे। बिरमल लोगो खालामहरनांगौनो नै आरबिखौबो। बिफर बर' ओहो माबेलाय? आहम किलिं फुटसे जै था तां इउटुब चेनेलनि भिउसफोरा बुरजा बिरहा फैथां बरिया माबा होदों माथो नोङो मन्त्र। थिगानो बिफर बर'। डिएम ब्लग बिरमल वाइटि अफिसियेल लोगो खालामबाय ब्र' फुल वाच खालामना नोंबो बेग हो दाहाय। आंनिखौबो फुल वाच खालामना होना गावस्रा नायनानै होथारादां भिउसआनो ओंखायनो फैया बारा। आंनि भिडिअखौ नायोना नाया नोंसोरो? आं भिडिअ सोबा नायोना नाया नायनानै होदोब्रा। Shillong Tir method. Hi sister, I am new come to your channel visiting. Are you okay? Okay. Thank you Shillong Tir. Thank you so much. Birmol YT official नायो आं full video. Thank you Birmol YT official. ओमफ्राय नों मानो कमेन्ट हरा आंनो नायना नायमारा? अन दं बिरमल। थाब खिथाना होब्रा कमेन्टफोरखौ नायनानै। रुजुरुमु ब्रह्म फेसबुक अन औ फेसबुकआव रिप्लाइ हरफिना आब'आ। आं नायनायानो जाया फेसबुकखौ आंनि हासबेन्डआसो सलायो बांसिनानो आंनि फट' होनानै। फेसबुकखौनो आं बांसिनानो नाया आं नायबाथ' आं कमेन्ट हरो। शिलं टिर मेथड लेट्स माइ नेम टु दु ब्लु कालार सिस्टार अके।
How are you, Silongtir? Silongtir, Blue Day dia. Comment दो. एक बार कमेंट करो. JBR BodoVlog मा ओंख्रि जाखो? ओंख्रि दालि ओमफ्राय दालि ओंख्रिखौ बावबाय थायोहां. दालिजों माजोंमोनथाय? ना बाथोन. आरबि एन्टारटेनमेन्ट जनि एस पापा इटिंस जनि येस पापा इटिं सुगार नो पापा. मा बेलाय? जोबथासा बर' ओंखाम जाखांबायमोन आब'? जाखांबाय. आं जाखांबासो लाइभ फैखायो. आं जाखाङाबा लाइभ फैखाया. जाखांबासो खामानिबो जोबखायो नालाय आंना. मा गामि नोंसिना? जोंनिया उदालगुरि खाजियामाथि. बिफर बर' लाइकजों लोगोसे अननाय थाबाय आब'निसिम. थेंक इउ बिफर बर' थेंक इउ गोजोननाय थाबाय. Silongtir method. I am fine. So let's my channel. Please visit, guys. Okay. Where from you, sister? Assam. I am from Assam. Sonaram official vlogs. Hi, hello, like done. Thank you, Sonaram. Before Boro, come to my channel, guys. Before Boroनि channelaव फैदो. अन्नानै बेखौबो सापर्ट खालामदो. गावजों गाव सापर्ट खालामलायदो. बिफर बर' बोरै दङ? Silongtir, what about you? Please come with me now. My RB Entertainment YouTube channel. Sonaram official. गोबावसैमोन आब' आंहा. जेबो नङा दे, जेबो नङा. UB ब्लग. हेलौ आब'. हाय UB. हाय, मा खबर UB आगै? जोबथासा बर' मा खालामगासिनो दं आब'आ दा? दा नै नुगासिनो दा नोङो आं मा खालामदों? लाइभआव रायज्लायगासिनो आं नोंसोरजों. सनाराम अफिसियेल. जाखांबाय नामा? जाखांबाय. What your language speaking, sister? I don't know you are saying. I am Bodo. I am speaking Bodo and language. Hello. Test, guys. Anybody come? Anybody new friend come? English talking सो होजोब्बाय माथो दिनै लोगोफ्रा. दे सापर्ट खालामलायबानो जाबाय गावजों गाव. जि बुरजा सिङाव दंजोबो दै नायखुमागासिनो. कमेन्टबो हरा माबो हरा. मोजां आब' नोंहालाय मारै? आंहाबो थिगानो मोजां बरिया. My language is Bodo. I am friend John Mikam. हाय आब' माब्रै दङ? मोजां दङ. SN बड' ख्रिस्टियान थिगानो. नोंहालाय बोरै दङ? बिफर बर' दंलै आब' मोजां ओमफ्राय बिफर बर'आ अबेनिमोनलाय? नोंसिनिया जायगाया मामोनलाय? बावनाय मोनबाय आङो. आं सिगाङाव सोंनायखौ दा आं बावफिनबाय. माने गोबावथारसैमोनबो नालाय लाइभ फैया बावलायलाङो. सिनस्रि रोंबायलायबाय.
गसंथ'नोसै आं दसे जोबथासो मा बिलाय इउबि आं सापर्ट खालामसै ब्र' नोंबो फुल भिडिअ नायना खालामदो जोबथासा बर' लोगो गैयाबा लोगो जादो शिलं टिर आइ लाइक इउ एभ्रिडे एस एल बड' ख्रिस्टियान लोगो जादो दे लोगो गैयाबा लोगो खालामनांगौनो इउबि ब्लगखौ एस एन बड' ख्रिस्टियान आगै लोगो खालामदो लोगो गैखायाबा लोगो खालामनाय नङाबा खालामबानो जाबाय इउबि ब्लगखौबो थांजोबथारबाय माथो उन्दुहैजोब्बाय नामा नोंबो बेग हो दा एस एन बड' ख्रिस्टियान लोगो खालाम सनाराम अफिसियेल आं नोंजों लोगो दंखायो नोंसो बेग हरफिनाखैमोन ना आं टंलानि होमबालाय जोंनि खाथिनिनो माथो उदालगुरिनिनो उदालगुरि खाथिनिनो टंलानिबाथ' दासो आंहा फाग्ला गथ' दासो दे जेबो नङा मा खालामनायमोन ना उन्दुलांथ'दोंमोन ओंखाम जाखांनानै साराद अल प्लिज जइन मी आई एम अल्सो बेग इउ अके इउबि ब्लग मा काराट अल प्लिज जइन मी आई एम अल्सो बेग इउ अके इउबि ब्लगखौबो सापर्ट खालामबानो जाबाय दे बेबो बेग खालामफिनगोन आब' आं दाबो 1K खालामनो हायासै हागोन लासैनो हालांगोन दे गोबावजोंसो जालांखायो खायसेना लेट जायोना जोंनाबोथ' गोबावजोंसो 1K जादों सिगां सहस नङालै 1K खालामनोबो आयौ बिराद खस्थ' इउटुब चेनेल खुलिबाबो साबसक्राइबखौनो मोननो नागिरा कलेज खाथियावनो न'आ टंला कलेज खाथियाव आरोना दा जों दाख्लैसो थांना फैदों बे सेरजों लामाजों थांदों जोङो बिपर बर' टंलायावहाय जा मोजां नुदों थेंक इउ मा खालामदों बाजै बड' एमजि दङ मोजाङैनो दङ आङो ओरैनो दंथ'यो इउबि ब्लग फाग्ला गथ' लोगो जादों लोगो गैया इउबि आं लोगो खालामबाय गलाय गथाय लोगो जादो लोगो गैयाबा बड' मा बिलाय एमजि लोगो जादो लोगो गैयाबा दे लोगो खालामलायदो दे गावजों गाव लोगो खालामलायदो गावजों गाव लायलायलायनांगौहाय साबसक्राइबफोरखौ आं बेयावनो लिंकखौ होना होजोबखाबाय दे गोथां गोथांनो ब्लु ब्लु होना होजोबखाबाय नोंसोरो जास्ट लोगोल' खालामलायदो इयावनो आरामसे होमबाना उनाव नागिरनांलायनाय नंखाया
नलेन बहा थायो? नलेन बहा थायो नोङो दायो? उन्दुनो ओंखारबाय माथो उन्दुनोसैसो आङो। रथ' दसे सम आब' उन्दुनोसो ओंखारबायमोन आं। थाब थाब कमेन्ट हरा हरग्राफ्रानो बालायलाङो उन्दुनो ओंखारो। थाब थाब रायज्लायनो मोनाबा मेगन गोजा गोजा जागुलायनाय उन्दुनो ओंखारनाया। फैदो ओंखारबोदो मा सिरि थाबाय थाथारखो नोंसोरलाय। इउ बि ब्लगआव थांखो ना माखोथाय। जागोन इउ बि ब्लग। आब' मा ओंख्रि जानायमोन? दालि थाइबें खाजि ना बाथोनमोनहाय जोंना। गैया मिरामिस माबा मिरामिससो होनलांबाय गोथाव ओंख्रि गैया दिनै। जोबथासा बर' आं कमेन्टस हरगासिनो दं आब' नुजायाखै नामा? नुजाफैयाखैथ' आं दासो नुदों नोंनि कमेन्टखौ। नेट प्रब्लेम बियो नेट प्रब्लेम ओंखायनो नुजाफैयाखै। दासो नुदों आङो नोंनि कमेन्टखौ। उन्दुनो थेन्थ'लायबाय आं। थाब थाब हरदो कमेन्टफोरखौ। थाङाखै आब'। मानोथो सिरि थाहैगारखो नोंलाय? माथो सिरि? थाब थाब कमेन्ट हर। आं थांसै दै उन्दुनो ओंखारबाय आं बिरादनो। खैथायाव उन्दुयो 9थायावनो उन्दुयोमोन। बाय बाय गुड नाइट आं थांसै उन्दुनो ओंखारबाय आं। डिएम ब्लग ब्लु खाखिदो आब' ब्लु खालायदो ब्लुखा माथो डिएम नोंना। गलाय गथाय लोगो जादो दे। थैनोसै आं उन्दुनो ओंखारनाया आं थांसै बाय बाय टाटा।